हेलो लोगोफोर खुलुमबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङै दङ आंबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ सो लोगोफोर दिनै नोंथांमोनजों मोनसे इन्टारेस्टिं खोथा शेयार खालामनो सानदों बेनो जाबाय मोनसे गेम दङ लोगोफोर रामिवाला गेम नोंथांमोना बे गेमखौ गेलेनानै माने रां खामायनो हागोन आरो ना लोगोफोर न'आव थानानैनो आरो नोंथांमोना माने जायफोरा माने गेम गेलेनो इन्ट्रेस्ट दङ आरो गेमखौ गेलेनो मोजां मोनो नोंथांमोना गेलेबानो जाबाय आरो जायफोरा इन्ट्रेस्ट गैया गेमाव नोंथांमोना गेलेयाबानो जाबाय आरो ना माने गेमखौ जायफ्रा गेलेनो हायो नोंथांमोना गेले दा आङो गेलेनानै देखायनोसै लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय लोगोफोर आंना अलरेडि माने इनस्टल खालामखानाय दंखायो रामिवालाया बेखायनो आङो डाइरेक्ट माने रामिवाला एपआव थांनानै सिङाव हाबनानै दा गेलेनोसै आरो ना लोगोफोर नोंथांमोना शेयार खालामनो हागोन आरो 100 ब'नास मोननो हागोन बेवहाय गोबां गेम दङ लोगोफोर आंनि फेभरेट गेमानो जाबाय ड्रागन भार्सेस टाइगार आङो दा बेखौ गेलेनोसै लोगोफोर फारसेजों ड्रागन आरो फारसेजों टाइगार ओमफ्राय आङो 100 रुपिसनि माने बेट खालामगोन लोगोफोर ओमफ्राय दा आङो गेलेनोसै आरो ना लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय आङो दा ड्रागनाव होबाय लोगोफोर नै दा ड्रागना देरहाबाय आरो ना लोगोफोर आरो आं खनसे गेलेबावगोन आरो ना नोंथांमोना नायदो आंनि गेलेनायखौ सोर देरहायो नोंथांमोना माने गेलेबाय थानो हागोन आरो ना नै आं दा खनसे देरहाबावबाय आरो लोगोफोर ओमफ्राय आङो दा गेलेथ'ला बेखौ माने गोरलैयैनो उइड्र खालामनानै लानो हायो आरो लोगोफोर दा आङो गेलेखांबाय लोगोफोर जायफोरा बे गेमखौ गेलेगोन नोंथांमोना गाहायनि डिसक्रिपसनाव थांनानै लिंकआव हाबनानै नोंथांमोना बे गेमखौ गेलेहैबानो जाबाय आरो बेजों लोगोसे आं बुंखायो जायफोरा गेमखौ इन्ट्रेस्ट दङ बिसोरल' गेलेबानो जाबाय आरो जायफोरा इन्ट्रेस्ट गैया नोंथांमोना गेलेयाबानो जायो आरो ना स' होमबा दिनैनि भिडिअ'आ बेनो आरो ना लोगोफोर बाय बाय गुड मर्निं आं दिनै फंसे खोथा सोंनो नागिरदों आरो नोंथांमोनाव सानफ्रामबो रायज्लायनायल' जाबाय थाबाय बेखायनो आङो लास्ट नोंथांमोनजों माने नोंथांमोनाव सोंनोसै आरो ना आं माने नै आंथ' नोंथांमोनाथ' बुंबाय थादों जिमला होननानै ओमफ्राय आंना मोदोमानो नै आखाइफ्रानो फिसाल' आरो ना लोगोफोर नै बेखायनो आङो माने जिमला जागोन ना लाजाया नोंथांमोना कमेन्टआव खोथा हरबानो जाबाय माने जिमला जागोन ना लाजाया आंनि मोदोमानि आंना फिसाल'थार आरोना नै माने हांख्रेमख्रेम ना आं बेखायनो माने आं सानदों आरो ना जिम लाजागोन ना लाजाया माने नोंथांमोनाथ' बुंदों जिम ला होननानै बेखायनो आं जिम लानोबो सानदोंमोन आरो ना नाथाय मोदोमा जागोन ना जाया माने सोंग्रोनाय जाबाय आरो ना माने जिम लाथावथाव नंगौना नङा माने जिमथ' लानो थिनो नालाय आंथ' जिमखौ लागोन ओमफ्राय बेजों लोगोसे माने माखासे मोदोमा आंना फिसाद्रायना बेखायनो गाज्रि नुगोन नामा एसे मोदोमखौ फुंहोग्रोनानैसो जिम लानांगौ नामा सानबाय थादों आरो ना ओमफ्राय बेखायनो नोंथांमोनाव सोंबाय आं फिसाथार आङो सोलाबलाबथार आरो ना फिसाथार बेखायनो आङो सानदों नोंथांमोनाव सोंग्रोनोसै माने मोदोम फिसाया माने जिम लाबा माबायदि जागोन एसे फुं होनानै जिम लानोसो सानबाय आरो ना आं माने बेबायदि माने रानथेंथेङै माने जिम लाजायोबाथ' लागोन जेबो नङा माने नै मोदोमानो गैथाराना बेखायनो आं जिम लानांगौ ना लानाङा सानगासिनो दं आरो